डिलिमिटेशननि ड्राफ्टखौ लानानै बिटिआरआव दुंहाव थासारि बेजों दाय जाबसिनलायनायनि ट्रेन्ड माब्लाबा हाग्रामा महिलारिया एबसु UPPL आरो प्रमद बर'खौ दाय जाबसिननानै बिसोरनि दैदेननायावनो उदालगुरि लकसभाया जानो हायाखै बिसोर षड़यन्त्र खालामना होबथादों। दा बेवहाय जों बुजिनो हायो मेन षड़यन्त्रकारिया जोंदि उदालगुरि लकसभा मोननो हायाखै बेनि मेन षड़यन्त्रकारिया जाहैबाय आबसु आरो UPPL। आबसु आरो UPPLआनो बेनि मेन षड़यन्त्रकारि नङाब्ला जोङो उदालगुरि लकसभाखौ मोनगौमोन। जोङो स्पष्ट बुंनो हायो UPPL आरो आबसुनि थाखायनो दिनै थांनाय 20 तारिख जुनाव उदालगुरि लकसभा जानानै ओंखारनांगौआ ओंखाराखै। गुबुन फारसेजों UPPLनि दैदेनगिरिफोरा बुंनाय डिलिमिटेशननि सायाव होनाय गोसोखां बिलाइखौ BPFआ जौ लोंनानैसो होदोंमोन। साहस दंबा BPFआ मेमोरेन्डामखौ मानो बोखांफिनदों? बेनि गुबै बाथ्राखौ रोखा फोरमायनांगौ BPFआ। रायजो राजाफोरखौ थगायनाय आरो प्रमद बर'खौ आरजाथावै बाथ्रा बुंनायनि सायाव हाग्रामा महिलारिया निमाहा बिनांगौ। 2007आव जेब्ला डिलिमिटेशननि सायाव मा जाहोनाव BPFआ सिरियै दंमोन? जौ फेनानै धरना होनानै मोनसे मेमोरेन्डाम होदोंमोन खोमा। जौ लोंनानै बिथांमोना बेखौ मेमोरेन्डामखौ होदोंमोन खोमा जे 3 जुलाइ खालि बे मेमोरेन्डामखौ बिथांमोना बोखांनानै लाफिनबाय। दा बिथांमोना बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। क'क्राझारा रिजार्भ लकसभा समस्ति जानांगौ होननानै मोननै लकसभा समस्ति जानांगौ आरो क'क्राझारा रिजार्भ समस्ति जानांगौ होननानै बाव रोखा रोखायै लिरनाय दं। बिथाङा माबोरै बुंनो हायो जे जोङो UPPL हानजाया बा आबसुआ बा जोंनि मानगोनां आफादगिरि बा बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा दिनै उदालगुरि लकसभा समस्ति जानायखौ लुबैयाखै होननानै बिथाङा माबोरै बुङो? 2007 मायथाइयाव जेब्लानाखि बै समनि डिलिमिटेशन कमिशना मोनसे ड्राफ्ट माने कन्स्टिटुएन्सि डिलिमिटेशननि रिपर्ट दिहुनदोंमोन बै समावथ' बिथाङा सिरिमोन जेबो बाथ्रा बुङाखै। सत साहस दङबा मानो उइथड्र खालामदों? गाबोनसो उदालगुरियाव होनाय मेमोरेन्डामखौ उइथड्र खालामनाय नङा बिनि मा गेरेन्टि दं? आरो आंथ' सन्देह खालामदों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो होनाय मेमोरेन्डामाव बिथांमोना माने उदालगुरि समस्ति जानांगौ होननानै डिमान्डखौनो होआखै। ओंखायनो बिथांमोना कपिबो देखायनो हायाखै। रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय बिथाङा मा निमाहा बिनांगौ। जोंनि प्रमद बर' सारनाव निमाहा बिनांगौ नङाबा जोङो बिथांनि एगेन्स्टै जेरैहाय आगोलाव जों मानहानि केस होदों आरो जों खनसेबाव बिथांखौ मानहानि केस जाबसिनबावनो राजि जानानै दं। बेफोर सोंथिफोरखौ लाना गावजों गाव सोंखोरायलायनाय नुनो मोन्दों। नाथाय सोंथिया बेसो डिलिमिटेशननि ड्राफ्टखौ लानानै राजखान्थियारि हानजाया बेसेबां सांग्रां? गावजों गाव नेरलायना सोंखारिलायबाय थायोब्ला बर' हारिनि गुबै उदालगुरि लकसभा आरो माखासे बिधान सभाखौ ST रिजार्भेसन खालामनाया जाफुंगोन नामा? मा जाहोनाव UPPL आरो एबसु BPF गले गले गावजों गाव सोंखारिलायनायनि रावल'? बिथांमोननि थार दाबिफोरा सोरनि सायाव? बिथांमोननि दाबिया बेसेबां रायजो राजाफोरनि थाखाय मुलाम्फा जागोन? थारैनो बिसोरनि गावजों गाव सोंखारिलायनायजों मोननो हामारगोन ना उदालगुरि मुङै गोदान लकसभाखौ? ना बिसोरनि सोंखारिलायबाय थानायनि जुनै दरं लकसभाया डिलिमिटेशननि ड्राफ्ट बायदिनो थासिगोन? जुदि मोनफुंनो हायाब्ला गावजों गाव सोंखारिना नेरलायनाया बिनि दायखौ लानो हागोन ना? बे मोनसे सांग्रां रायजो राजाफोरनि गिदिर सोंथि। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे रादाबखौ लाबोबाय। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस,
पलिटिकल साइन्स, हिस्टरि, इकोनमिक्स, एडुकेसन, फिलसफि, ससियलजि, जिअग्राफि आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022719129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com